खुलुमहरबाय जों ELV आफादनिफ्राय बयनिसिमबो रायजो राजानिसिम खुलुमहरनाय थाबावबाय। मैयासो जानानै थांदों बे जाथाया जोंखौ लानानै बुंबाय थादो, नाथाय बे सानै गथ'आ जोंनि ELV आफादनि सोद्रोमा नङा, जों क्लियार होयो। बेनिखायनो आं बुङो रायजो राजाखौ बा खावलायहरो, जों ELV आफादनिफ्राय खावलायहरो जे गुबुन हारिजों इनायै सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय जानगाराव था। जोंनि बर' हारिया खौसे जा। जोंनि बर' हारिया खौसे जायाब्ला जोबस्रांलांनायनि लामायाव, जों खौसे जायाबा जों बड'लेण्ड मोना। बेनिखायनो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ खनसे फिन खावलायहरबावो, जों खौसे जा। खौसे जाब्लानो जोंनि मोन्थायखौ जों मोनगोन। आरो मैयानि जेनाखि इनाय अयथासारै आसाम पुलिसा गावथारदों, बिनि दायनिगिरिखौ जों बिटिआर सरकारखौ बुंनो आं हायो। फिसौखौ आरो बिहामजोखौ माजों जाहोनो माजों फिनो। जोनोमाव नोंखौ मोननाय नंला, आंथ'